কাজ করতে হবে চলো করতে হবে রেল কর্মীদের ছাঁটাই করা চলবে না রেল কর্মীদের প্রতি মাসে বেতন প্রদান করতে হবে जों बिनि अर फाइमानि कायसाना कारण जों जारा कुकार एसोसिएशन रक जत मिलुगु इटला सिकर ब्लकनि आन्दार 80टा स्कुल दंमानि ओ 80टा स्कुलना जों जदिबो जानान बेवि रेखा जदिबो हयतो कोनो स्कुल एटेन्ड खाइलिया सिनर जों उनको खाइबाइलिया आन्दोलन सामिलिं फाइलिया तो फानो जों जतटुकु खाइमानि जदि जत फाइया फानो सिनि म आं आसा खायो जों अर जे तिनिनि आन्दोलनाबो सफल ओंखायनो आं आसा खायो किन्तु आगामी दिनाव जों मनि रेजाल्ट मोननाय जों अर तुलासिकर इन्सपेक्टर बाय मालायै बिनर हाबि कक सालाइबो जेटा गाइडलाइन रक जेटा चिनरन गाइडलाइन नंगो बो साइखनारिका हयतो किछुदिन आगे आगरतलाव कयेक मास आगे आगरतलाव जेटा डाइरेक्टर अफिस मिटिंगो उनको कारणे ब्यापारति बेतन बारायनायनि बागै बरक एकटा सेंट्रल टीम नि थानि बरक मनै पाठक ना बाबो तिनियाव कक साइखनारिका जदिबो बा जागा प्रश्न खायका साराबो बुसो गंगैमान जदिबो बनो सालि आकक रक साइया किन्तु जदि साइमा खादेंगे सिंनो तिनि राजालि रखम नं बेतन आगामी दिनो मुसकनाय और जेटा उनको डेपुटेशन खैमानि कै सिनर दाबि सनदोंखा 7टा दाबि सनद दङ सिनि पुइलानो सिनर सिनि दाबि सनद दङ मिड डे मिल कर्मी अर्थात खेजुरि सं तंनाय रंनो उंनिया फानो 18,000 टाका बेतन खलायना नांनाय मासिक हेंकाय ते कैसा दङ 10 मास जेटा जोंनो और 10 मासनि परिबर्ते जोंनो 12 मास खलायना नांनाय जों ताबक जेटा मान दंमानि अ जे किसु खलाय साधारण किसा मान दं फानाबो जों 10 मासनिसो मान का जागाव जों 12 मासनि बागै दाबि खायगा बर्तमान तामहिनाय शिक्षा दप्तरनि थानि जों आवेदन खायगा जों तिनि इन्सपेक्टर आईएएस नि थानि अ कागज जमारिखा हेंकाय 3 नम्बर दङ पेन्सन चालु मा खलायनाय बरकनो जारा मिड डे मिल सं तंनाय रंनो कुकार कर्मी रंनो पेन्सन चालु खलायनाय ना दाबिबो जोंना रखा गे 4 नम्बर दाबि दङ मिड डे मिल कर्मी रंनो साताय खलाय मांगलाक आबो गोबांमा समयो जों नायसिगै नायखा अबतो कोनो चाकरिया बरंना आहायनो कवै संरितनि मानसिबा कोनो समयो कोनो भाबे बरंनो आ जागानि नरि रहनान बक आपि एकटा दल प्रचेष्टा दङ आबरक जाते आगामी दिनो ओंयांनानि बागै जों दप्तरनि थानि जानखा शिक्षा दप्तरनि थानि जानखा हयतो शिक्षा दप्तर आबोनि बागै पदक्षेप ना हानाय फुजानि भ्याकेसन अर्थात फुजानि जेटा दुर्गा फुजानि बन्दव आ बन्दव अन्यान्य कर्मचारी रक खाइग्लायनो बरंनो बो बिसिमाया फानो किसा फानो खलाय बोनास रेनायनि बागै जों आवेदन बना रखा गे 6 नम्बर खै मिड डे मिल उनको रंनो कर्मी रंनो मासनो बेतन प्रदान खायनि बंनि जेमान मानियाबो मासे प्रदान खायनि बागै जों दाबि जानखा एंका अनियमित जेटा तंमानि मत ताबुक सागजरते अनियमित बरंनो नियमित खलायनि बागैबो जों आवेदन खलायका इन्सपेक्टर आईएएस नि थाने हयतो बतिनि जोंमै कग्रिखा बति किछु खननि मध्यन জেলা অফিসে পাঠক রহনায় জেলা থেকে ডাইরেক্টর রাজ্য স্তরে সগৈনায় এরপরে না আবনি जों किछु ना किछु फल माननाय इंगे जों बन मन सामान दङ जों कोनो शिक्षा दप्तर थानि जों मन आवेदन खायमान दङ किन्तु जों म जुदि सिनि रिप्लाय मे हाजर मालाया हंगाय जों आवेदन खायगा बिन थानि जों आगामी दिनो तेबा आन्दोलन जोरदार आन्दोलन खायनाय सारा त्रिपुरा राज्यनि जतटा स्कुल दंमानि जतटा आईएएस नि आन्दार जत स्कुल दंमानि इन्सपेक्टर नि आन्दार जत स्कुल दंमानि ओ स्कुल जतनो मथा साख्लाय जों सरकार बाहादुर थानि कायसे बिराट एकटा जानानै रिनानायो इंका आबनो तैनो जों तिनि फाइलायमानि इंकाय तो ताबुक ते आलादा ते कोनो कक सानानि स्कोप गरै इंकाय आसंना हामबाय आनि सिनि मुंखै दिलीप देबबर्मा इंकाय आं बरंनो साहाय्य खायो कारण आं साहाय्यकारी हिसाबै बंनि कुलग दङ अ दाबि सनद दङ तै बरंनि इंखनो दप्तरनि थानि पेस खलायरिना बागै बरंनो साहाय्य जों तुलासिकर आईएएस